गोबाव दिननि उनाव दिनैसो भिडिअ लानानै फैफिननो हाबाय। माखासे बेस्थ'फोरनि थाखाय आरो माखासे खामानिफोरनि थाखाय आङो भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन। गासै नायगिरिफोरनिसिम आं सेथियावनो निमाहा बिदों। दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना नायदोंब्ला अन्नानै बेसेबांबा गोबाव भिडिअ लाना फैनो हायैनि थाखाय आंखौ निमाहा होदो। हेपि निउ इयार आंनि गासै उरला पुतला चेनेलनि फेमिलिफोरनिसिम। गोदान बोसोरखौ मोननायजों लोगोसे जों गासैबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायबाय जानांगौ। जोंबो गाजा गोमजा रंजा मोसा जायै लोङै बरायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिया बा बर' सेंग्रा सिख्लाफोरा गोदान बोसोरजों लोगोसे गोदान सिमां, गोदान थांखि, गोदान मिजिं लानानै दावगालांनो हाथोंसै, बेखौनो आंनि मिजिंथिनाय। नायगिरिफोर, भिडिअखौ गोबाव दिन होयैनि थाखाय सोरबा जानांगौ गाज्रि मोनदों आरो सोरबा नेबाय दङ आरो सोरबा खाफालनि लिरनाया सफैफिननाय नंला नामा होननानै गोबांनो सानदों जानांगौ। आं बुंखाबाय मानि थाखाय लाबोनो हायाखै, माखासे समनि थाखाय आरो खामानि बिजिनि थाखाय आरो बेजों लोगोसे लोमजानाय, गगा मोननाय, गुजुनाय गोबां हामा जादोंमोन। बेफोरनि थाखायबो आङो भिडिअखौ लाबोनाय जायासै। दिनैनिफ्रायसो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामफिनबाय। नोंथांमोना दिनै जायफोरा नायदों आरो सानफ्रोमबो नायलांबाय थादो आरो बेबायदिनो सिगाङाव जेरै अनसायदोंमोन, थुलुंगा होदोंमोन, बेबायदिनो दाबो होलांगोन होननानै आङो आसा आरो मिजिंथियो आरोना साफ्रोम नायगिरिफोरनिसिम। जोंनि भिडिअआ गोबाव जानायलाय सोरबा एसे गोजोन होयाखैबो जानो हागौ, नायनानै मोजां मोनहैयाखैबो जानो हागौ। आङो बारस'नानै लाबोआखै। जोंनि जि सोलिबाय थानाय एपिसड, जिबायदि सोलिबोगासिनोमोन आं बेबायदिनो लाबोदों। आरो जुदि सोरबाफोर एसे कनफिउस मोनदोंब्ला सिगांनि एपिसडखौ थांनानै नायहैनो हागोन आरो दिनैनिखौबो नायलांदो। बिदिब्ला जोङो माखौ देरि खालामबाय थानो नङासै, फैदो जोङो भिडिअखौ नायलांदोनि। मामा, नोंदो जोंहानाव दंफैयो, नाथाय बाबाया दे न'आ हारसिं दङ। बाबाखौ फन खालामनानै जोंहानावनो लिंहरदो, बेबो जोंहानावनो थाथोंसै। नाङा, आङो लिंहरा आरो नोंसोरबो लिंहरनो नाङा। नाथाय मानो मामा? थाथों, थानो हो। जेब्लायबो जेखि समावनो जेखि खामानियावनो हौवा मानसिफोरखौ बारा बाहागो लाजाया। जों हिन्जावफोराबो माखासे समाव हारसिं बेरायनो नांगौ। मालाबा माखासे खोथाफोरखौ हारसिंबो साननो गोनां जायो। नाथाय मामा, बेयाव जेबो नाथाय गैया। आं दुखु मोनो नोंनि नोम्फाखौबो सम मोनसे, नोंनि नोम्फायाबो सम मोनसे गाज्रि केरेक्टार दिन्थिनो नागिरोआनोलाय। मालाबा जोबोद दुखु मोनो आं नोंनि नोम्फाखौबो। मामा, बाबायाथ' नोंखौ जोबोद अनोना। हौवाफोरनि गोसो, हौवाफोरनि अननाय थास'लायनि दै बायदिसो। हौवाफोरा अनो होननानै हौवाफोरखौबो बांद्राय फोथायजोबनो हाया। गोदोलाय जुमाय लोङै खथ' बुबोबाय आंखौ, खथ' असान्ति खालामबोबाय। माब्लाबा जुमाय लोंनानै फैनानै थाव सोबालाबायोमोन आरो माब्लाबाथ' खर'फोर मानि देजायोमोन आङो। बै गोदोनि खालामजाबोनायफोरखौ गोसोखाङोब्ला आं दाबो नायनो बायो। थेवबो माथो खालामनो, गसायानो जरा खालामनानै होबाय जेब्ला। औ, गसायानो जरा खालामनानै होबाय जेब्ला दङ आरो हौवा हिन्जावनि सोमोन्दो लानानै। नङाब्लाथ' बावथाराखै आं बै गोदो खालामजाबोनाय अयथासारफोरखौ। नों दुखु जादों मामा? औ, गोसोखांफिनोब्ला दुखु जायो आरो मालाबा ओरैबायदि रागाबो जायो, नाथाय जेबोसो खालामनो हाया। दासो एसे सोलायलांनो हमदों। मामा, बाबाया मोजां जालांगोन, आंनिबो फोथायनाय। मोजांखौथ' जाबोदों, नाथाय नोंनि नोम्फा आन्था मोजां जानायजोंलाय माथो जानो। न'खरनि माखासे मानसिफ्रानो मोजां जायाब्ला। मामा, आबैया दे नोंनि जि जोम सावनानै होदोंमोन, बे बाथ्राखौ बाबाया मिन्थियोना मिन्थिया? बाबाया
मोनथिनानैबो जेबो होनथाराखै नामा? बे बाथ्राखौ आङो नोंनि बाबानो खोन्थानोनो हायाखै। नोंनि बाबानो खोन्थायोब्लाथ' नोंनि बाबाया मा खालामगोनथाय? न'खरानो सारन्थाइ गोमनाय बायदिसो गोमखागोन। ओरैबायदि दावराव जागोन। न'खरानो न'खर थानाय नंथारा। मामा, बेबायदि जागोन होननानै नोङो जुदि सानहरदोंब्ला खोन्थानांला। न'खरखौ आरो बारा गरम दा खालामसै। औ, खोन्थाया। खोन्थाग्राब्ला खोन्थाखासिगौ आं जोमैखौसो जा गोसोखांदों। इसा, नोंनि मादै जोमैखौसो जा गोसोखांफ्लांदों आं। नोंनि मादै जोमैया हस्पिटालाव थांनो गोनां सम जानानै फैथारबायमोन। दाबा माबायदि दङ? आं जा रायलायनोसो लुबैदों बेजोंसो, आरो नायहैनोबो लुबैसोदों आं। जागोन दे मामा। जोङो गाबोन फुङावनो नोंनि बिजामादै रोन आरो आं, नों साथामजों गारि गंसे लानानै थांनानै फैगोन दे। खबर लाहैगोन। नों बारा सिन्था दाखालाम। दिनै हरसेखौ जेन थादो। जागोन दे। गोबाव मानि जाबाय जोमैखौ खबर लायैया। दाबा माबायदि दङ? समाबो सफैथारबायमोन। आं गाबोन थांनानै जोमैखौ लोगो हमहैनोसै। बेबोथ' आंखौ बोराबखादों जानांगौ। बोराबनानै बियो आंनो फनबो खालामखायाखै। न'आव जोमैबो गैया, सोरांस्रिबो गैया। हिनजावफ्रानो गैला माथो जोंनि न'खराव। गोजोननायखौनो मोनथारला। दरसिसि जाजोबथारबाय। आं गाबोन जोमैखौ लानानै फैनोसै आं। दिनै जेनथे थानोसै। गाबोन अखा हानायब्लानो थांथारनोसै आं। जोमैजों थाङोब्लाबो आखाइ खालिथ' थांनो हानाय नङा। आइयाथ' जोमैनि अपारेशननि थाखाय LICनि फैसाखौ होगोन होननानै बुंदोंमोन ना। जगार जाबायना जायाखै? र' आइजोंनो रायलायहैनोसै आं। एसेब्लाबोथ' फैसा लानानै थांथारनांगोन आं। जोमैयाथ' सोंथारगोन आंनियाव बेसे फैसा लाना फैदों होननानै। अब्ला आं मा फिननाय होनो? आइयाबो दा बहा दङ? माबा खालामदों? र' आइखौनो नागिरलांसै आं। जोमैयाइ, नों बेयावसो दंफैयो? आं आरो नोंखौ न' सिङावनो दङ होननानै नोंनो दै गुदुं होफैदों। औ आयै, बाहेरायाव दसे ओंखारबोदों। दैखौ लोंनानै लाग्रो। नांलाया दे आयै, आं दै गाङाखै। आं दैखौ लोंथ'ला। लोंमारला? ओहो, लोंथ'ला। आच्छा, ओमफ्राय देलाय बुंदोलाय, न'आव माथो जाया? मा जानानै फैखो नोङो? जोंहानि न'खराव गोजोननाय गैलालै आयै। जोंहानि न'खरा न'खर जानानै थागोन ना थाला? सानसे समाव जोंहानि न'खरा थेर बेथेर बायफ्लेलांजोबसिगोन बायदिसो मोनबाय आङो। न'खरनि खोथाफोरखौ सानबाय थायोब्ला खर'आसो गाज्रि जासिगोन। न' सिङाव थायै न'खरनि खोथाफोरासो ब्रेनाव फैबाय थायो। बेनिखायनो दसे बेफोरथिंनो ओंखारबोदों आं। न'खरनि टेनसनफोरा एसे स्रां जाबाय बायगोनदां होननानै। माथो जाया? आयै, आंनि बिखुनजोआ मोजां नङालै। नोंलाय माथो बिखुनजोखौ बिराद मोजां होननानैसो बाख्नायसोदोंमोनलाय। दिनैलाय मा खोनाखो आं? आंबो हमदां हायाखैमोन आंनि बिखुनजोनि आखलखौ। दासो हमदां हाजोबदों। आयै, बेबायदिनो जायो। आंनि बिखुनजोआ बेबायदि गंसे न'खराव सानै बिहामजो थायोब्ला मोजां जायोब्ला हिनजावफोरा खायफाया बिदिनो जायो। सोरांस्रिजों गाज्रि जायो नंजोबा, आरो सोरांस्रिजों मोजांब्ला सोरबा थायो गाज्रि जायो। बिहामजो सासेनि सिगाङाव बेलेग बुङो आरो सोरांस्रि सासेनि सिगाङाव बेलेग बुङो। हायाखै। सानै बिहामजोनि सिगाङावबो आलादा खोथा बुङो। मालाबा गिदिरनियाव बुंहैगोन बिहामजो उन्दैखौ गाज्रि, आरो मालाबा बिहामजो गिदिरा मोजांब्ला बिहामजो उन्दैनियाव गाज्रि होननानै बुंफैगोन। बेबायदि चरित्र थायो। बिदिनो आयो जोंनि न'खरनि खोथायाबो। माथो बियानिखौ नायनानैथ' बिदि नुवा माथो। नुनायजों मानसिनि गोसोखौ हमदां हाया आयै। नुनायाव सोरखौबा रागा खराबो नुनो हागौ, नाथाय बियो नम्र। आरो जाय मानसिखौ जों नम्र होननानै नुयो बेफोरसो गाज्रि जायो। सोरबा सायाव गोदै सिङाव गोखा। सोरनि गोसोखौ हमदां हानो आयै? मेगननि नुनायजों रावखौबो हमदां हाया सोरनि सिंनि साननाया मा। ओमफ्राय बियानियालायथो माथो खालामखोनो सोरांस्रिखौलाय? सोरांस्रिनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ ना आयै, गासैखौबो बिखुनजोआ सावनानै होजोब्बाय। बेसेरा जि दुखु, जा गाबदों आंनि सिगाङावसो। ओंखारनाय मोनलायलायबाय आङो। मा नांनायनिथो गासै गाननाय जोमनाय जिखौ सावना होखो दे बियो?
हाबा मा खोथा जाखोसै बेलाय बिहामजोनि गाननाय जोमनाय जिखौ सावना होजोबलायनाय बिदिब्ला सोरांस्रायालाय माखौथो गाननानै थाबावगोन जाखो दख'नाफोरखौ नङा जेरै लंपेन्ट कुर्ता सुरिदार बेफोरखौ आरोना बेफोरो बिहामजो मानसिया गाननो मोना होननानै सावनानै होजोब्बाय बोरैबा सानो थांबालाय गाज्रिबो बिहामजो मानसिया बिहाव बिखुनजो बेवा बिबोनां बिबाजै गावनिफ्राय देरसिन मानसि थानायाव गाननो एसे उसुबिदायालाय बिहामजोफोरा थेवबो अब्लाबो बिदि सावनानै होनाङामोन आरो सावना होनायाथ' मोजां जायासैना औ सावना होजोब्बाय नांगौब्ला बिसिना होब्लाबो बेलेग खोथामोन बा सोरनोबा हरनानै होयोब्लाबो बेलेग खोथामोन सावनानै दे होथारबाय बेसो आरो गाज्रि खोथाया जाबाय नोंखौलाय जेबो बुङासै बे साननैसो आंजों जोबोद मोजां ना बेनिखायनो जेबो बुंथ'वाखै आंखौबा आंजों जेब्ला गाज्रि जागोन आंजोंबो जागोन आरो बे गानबाय थानो नाङा बेफोरबायदि ड्रेसखौ न'खराव बिहाव दङ बेवाइफोर दं दख'नाफोरखौ ग्लोम गाननानै ला गाज्रि नुवा बेफोरबायदि ड्रेसखौ बहाबा गोजान लामायाव थाङोब्ला गारि गुरा गाखोयोब्ला बेफोरबायदियाव गाननांगौ आरो गानाबो नंद्राया आरो दानि जुगावलाय माथो गासिबो बिदिसो गानखासै अबयसे जोंनि गामि एरियाफोराव बारा सोलिया बेफोरो टाउन एरियाफोराव बारा सोलियो नाथाय दा जोंथ' गामिया मानसि गामियाव थाग्रा उन्दै गेदेर फारसेनिफ्राय लोगो मोनो बेफोरबायदियाव एसे हामा नुयो आरो नुनायालाय बिहामजोफोरखौ अब्लाबो बिदि सावनानै होनो नाङामोन मा जाखोहाय आयै सम जाबायदां उदै सादों आंनि उदै सादों औ आयै उदै सादों सम जाबाय बायदि मोनबाय आं आयै थौ आंखौ लानानै थौदो थौ आयु नंमारगौना आयै आंखौ हमफैदो आयु हाबाब बिदिब्लालाय दालाय माथो खालामनांगौ जाखो जि जोमखौबो सोखायासै आरो गारि गुराखौबो जों रेडि खालामनानै लाखायाखै दालाय माथो खालामनांगौ जाखो माबा मोनसे खालामदो आयै बाराथार मोनबाय र' बिदिब्ला आं गारिखौनो सिगांग्रो लिंहरथारनोसै र' आं 108 गारि लिंहरनि दे र' हेलौ 108 नायगिरिफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जोङो जोमैनि फैनो गोनां भिडिअखौ थाबैनो लोगो मोननो हाथोंसै बिदिब्ला गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ गासै नायगिरिफोरानो नेनानै थादो गाबोन जोङो मा नुनो मोनगोन बिदिब्ला एसेयावनो दोनथ'बाय